Hello everyone, welcome back to my channel. आं मोनसे ब्लग बानायबावबाय। ब्लग बानायनो माने दहाय फुङाव फैनायाव आङो गारि गाखोनायफ्राव बानायासै भिडिअ बानायनो माने गोसो जायासै। ओमफ्राय दा रुमाव फैनानै उन्दुफैनानैसो ओमफ्राय दा मा खालामफैनाय मोनदों। दहाय फुङाव जेबो जाबोआखै आरो फारसेथिं फैनानैबो जेबो जायाखै आं। आइया हरनाय दावदै रुनानै जादों, ओमफ्राय आपेल बायना लाबोदोंमोन, आं बेखौ जाबाय आरो। अब्लाबो दा उन्दुनानै मिथिनानै ओंखाम उखैनाय मोनदों। दा आङो बाहेरायाव जानो थांनो सानदों। गोसोआव ओंखायनो ब्लग भिडिअ बानायनो साननानै आं दा ब्लग भिडिअ बानायनो जागायदों आरोना। माबायदि मोनो माबायदि बुङो आं मिथिया, माने आं बारा बिदि फालतु खालामनो रोङा, फान खालामनो रोङा एबा कमेडि खालामनो रोङा। आंहा बारा सेन्स अफ हिउमार गैया। मा बुंनो आरो, अनेस्टलि बुंबाय आङो। ओमफ्राय एसे सिरियास टाइप बिदिनोखा आं मानसिया। ओमफ्राय दा रुमा बारा मोजां नङा आंनिया, माने गुवाहाटिफ्राव माने मोजां रुम नांगौबाथाय बया दाम होनांगौ थारमाने रुम भाराफोरखौ। नाथाय जोंनि लोगोफोर दं सानैसो बेलेगाव फरायो, जेरै बरपेटा रड नङाबा क'क्राझार नङाबा बिदिनो बरमाफोराव फरायो। ओमफ्राय बिसोरनिया खम दामावनो मोजां रुम मोनो। ओमफ्राय गुवाहाटियाव मा एकदम बुख्रा खामानि रुम होनबाबो मार बुरजा बुरजा होनांगौ। आरो मोजांसिन रुम नांगौबाथ' मोजां हाइ लेभेलनि दाम होखानांगौ। माने जेबो मोजां रुम मोना, माने जेनेबा 5,000 4,000 गाहाम होबाबो बारा मोजां रुम मोना। नाथाय बेलेगफोराव बरमा बरपेटा रड नङाबा क'क्राझारफोराव एसे 2,000फ्रावनो मोजां रुम मोनलाबायो। जोंनि लोगोफोर दं एसे थाफैग्रा। दा बाय द वे दा एसे थांसै आङो फ्राइड राइस जानो सानदों। चिकेन फ्राइड राइस जाना फैनोसै। आरो जुदि चिकेन फ्राइड राइस गैयाबाथाय आङो मेगिखौ लाना फैनोसै। मेगि पेकेटथाम लाना फैनानै एवना जानोसै आरो। ओमफ्राय दा हरावसो जानोसै आं ओंखामखौ संनानै। दा संनो माने मुद गैला आरो, ओंखाम जानो मुद गैला। आरो सरि गाइस, बेकग्राउन्डनि दावराव दावसिनि थाखाय। आंनि रुमा माने लामानि खाथियावनो, ओमफ्राय लामाथिं गारि थांनायनि सोदोबफ्रा मार फैबाय थायो एकदम। स' अब्ला आं ओंखारनोसै। एकदम गामिनि लुक आंनिया सिम्पोलखा। मोननैसो र' जानो दखानखौ मोननैसो। जाबाय रेडि जाबाय। ओमफ्राय जागासिनो आं दा। संबाय जाखांनाया, ओमफ्राय दा फैसा होबाय। फैसा होनायाव दा खुस्रा गैयानो, एकजननिनो खुस्रा गैयानो। ओमफ्राय दा खुस्रा लायनो थांदो। दा बारस'बाय आं थांगासिनो दं। 60 रुपिस लादों, 60 रां लादों चिकेन फ्राइड राइसआव। ओमफ्राय दा खुस्राखौबो मोनफिनबाय आङो। 100 थाखा होनाया खुस्रा गैयामोननो। ओमफ्राय दा थांगासिनो दं, एसे बारस'नाय लामाजों थांगासिनो। एसे लामाया लेथ्रा। थांगासिनो दं। गोजा साना थांबाथाय आरो गलि मोनसे बर' गामि मोनो। आं थांफेराखै माने थांबाबो आङो बारा सिनायाखै आरो। गाइस आं दा जाना फैबाय, मोनफैबाय। उदैखौ एसे मोजां मोनदो जानानै, माने उदै बुंनाय मोनदो। दा ओमफ्राय जेराव जागायदोंमोन बेयावनो जोबफिनसिगोन भिडिअआ। ओमफ्राय आं सानदोंमोन बेलासियाव एसे बेरायनो थांनो होननानै, खिन्थु ओमफ्राय आं सासे लोगोखौ कल खालामदोंमोन। ओमफ्राय बे लोगोआ माने सोलाबानो, माबा मोनसे मिटिं दंनो। ओमफ्राय दा
बियो थाङिखाय आं हारसिं मा खालामनो थाङो होननानै आङो थांला आरो बेयावनो ओमफ्राय भिडिअखौ फोजोबनो सानबाय आङो लान्च जानो थांनानै जानानै फैफिनबाय आरो बेनो आरो भिडिअआ स' नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन अब्ला दिनैनि बे भिडिअआ बेखिनियावनोसै खुलुमबाय।